जोंनि बिमा बिफाफोरा मागो दमासि बैसागो जायखिजाया फोरबो जायोबाथाय जुमाय लोंनानै बुलायनाय होसोलायनाय होख्रावलायनाय बे थायोमोन जायफोरा एसे सान्थि थानो लुबैग्रा बिसोरो सुखै थानो मोनामोन अन्तत आं गोसोआव दङ आरो जेब्ला उन्दैमोन बेखौ मोनबोदों नाथाय दिनैहाय फैयै फैयै बेखौ नायोब्ला बै समखौ नाहरब्ला जों दिनैहाय जोबोद दावगाबाय होनना बुंनांगोन जोंनि मानसिफोरखौ रावबो सिनायामोन जों धोरोमावबो गैयामोन जानो हागौ दिनैहाय बे धोरोमनि गुदियाव हान्थु फरायनानैनो जों एसे दावगाबाय आं सानो बेफोरनि गुदियाव दङ जोंनि गोथार साननाय गावजों गाव अनलायनाय धोरोम सिबिनाय इसोरखौ फोथायनाय इसोरखौ जाय फोथाया बिसोरो माब्लाबाबो जौगानो हाया जाय गामिफोराव जायगाफोराव इसोर फोथायनाय गैया बे गामिया माब्लाबाबो जौगानो हाया बेखौ जोङो गोदोनि समखौ नायब्लानो जों हमनो हायो गोदोनि दिनाव जोंहा बेफोरबायदि धोरोम सिबिनाय बाथौ गायसननाय जोंहा गैयामोन दा बेफोरबायदिनो मा होनना बुंदों जों बिनिफ्राय हमनो हायो आरो जे इसोर सिबिनाया मानसिखौ मा लामाजों दैदेनलांनो हायो गोथार साननाय गुबुनखौ अननो रोंनाया मानसिनि जिउखौ मोनसे ओनसोलखौ माबायदि दावगालांहोनो हायो जों बिनिफ्राय जों हमनो हायो बेखायनो आंहाबो मोजां फोथायनाय दङ इसोरनि सायाव जे इसोरनि सारा जोंहा रावबो गैया सुबुंफ्राथ' दिनै लोगो गाबोन सुथुर जागोन आरो लोगोआनो बयनिख्रुइ गिदिर सुथुर जायो लास्ट समाव मानो होनबा बिनि गासैबो गुदि खोथाखौ मिथिजोबो बेखायनो जोङो मा होनो मानसिजों लोगो जा मानसिजों अनलाय गासैखौबो खिन्थु इसोरखौ गारनानै मा होनना बुंदों इसोरखौ गारनानै जोङो गासै खोथाखौ गुबुननो फोरमायब्ला जों माब्लाबा मिनिजानो गोनां जायो बेनिखायनो गावनि दुखु गावनि दुखुब्लाबो माबाफोर खैफोद आफोदाव जुदि गोलैदोंब्लाबो जों फोरमायनांगौआ इसोरनि खाथियाव जों हान्थु खरायनो नांगौ बेखायनो आं सानो दिनैहाय जाय बिथांमोना इसोरनि खाथियाव हान्थु खरायनो हागोन फैफिलानि खाथियाव नै दिनैहाय माने सन्मान होनो हाबाय थैनानै थांनाय गथ'फोरखौ दिनैहाय सन्मान होनो थाखाय लादों बिथांमोननि जिउआ हयथ' अराय सम गोग्गो गोजौ जालांगोन होननानै आं सानो जियानो जा जों बाथौ सिबिनायजों गोथैसि बावनाय जों बेखौ दिनैहाय लाफादों गोथैसि बावनाया दिनैनि खोथा नङा जोंनि धर्मनि खोथा नङा बे जोंनावल' गैया बे गासै धर्म गासै सुबुं हारि गासै हारिनि गेजेरावनो बियो दङ बेयो दंबाय थायो बे जोंनियावल' नङा बिनिफ्राय जों मिथिनानै मोनो गोथैसि बावनायनि ओंथिया जाहैदों जों आर'जफ्रावनो मिथियो जोङो माने थैनानै थांनाय सुबुंफोरनि जिउ आत्मा बे जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेनि थाखाय जों दिनैहाय बिथांमोननि सिगां आर'ज गाबग्रोनाय जों जायो मानोना बिथांमोनानो बेखौ गायसनलांबाय जोंनो इयुन जोलैनि थाखाय जोंनो फोरोंलांबाय जायफोरा थैबाय बे थैनाय सुबुंफोरनिफ्रायसो जोङो मोनदों जे बे बाथौ फोरबोखौ जोंनिफ्राय जन्म जायाखै बियो बेखायनो जोङो बिथांमोनखौ सिबिनांगौनि खुलुमनांगौनि गोसोखांनांगौनि खोथा दङ बेनिखायनो जों दिनैहाय सिबिनांगोन खुलुमनांगोन जों दिनैहाय गथ'फोरखौ जोङो मानिनांगोन बिथांमोना जेरावखि थाहैया मानो जोङो बिथांमोननि जिउ आत्मानि आलो गोजोननि थाखाय जों दिनैहाय बयबो आर'ज गाबदों आरो जों दिनैहाय बिबार बावगोन बेनिफ्राय जों मिथिना मोनो जों मानसिया थैसुला मानसिया थैयो मानसिया थैयोब्लाबो मा होनना बुंदों मोनसेल' बाथ्रा जोंनि जिउआ देहाल'सो गारो जोंनि जिउआ देहाखौ गारो दाउस्रिया जेरावखि बासा लाया मानो फिसा जाखांनायनि उनाव फिसा उरायनि उनाव बिसोरो बासाखौ गारनानै थाङो बैसोरनो बिसिनि बासामोन दा माखासे जिउ आत्माफोर दङ गोथां गथ'फोर जाय माने जोंनि देहा सिङाव जायगा लानानै दङ जायगा लानानै जोंनि बे देहानिफ्राय जेब्ला जोंनि जिउ आत्माया जोंखौ नागारनानै थांगोन जोंनि देहाया जेबो गैला जोंनि अननाय मोजां मोननाय जाय थायोब्ला जों मोजां मोनो जायजों रायलायनानै मोजां मोनो जायजों खामानि मावनानै मोजां मोनो बे जिउआ जेब्ला बे देहायाव गारनानै थांबाय जों इदिननिफ्राय जों बेखौ गिनो हमसिगोन नुगोनो हमसिगोन जोङो बेसेबां अननाय मानसिखौनो जों बिनि खाथियाव थांनो बागोन बेखौ फबनाय सावनाय जों थांनो गिसिगोन दानियानो बेनिखायनो मा होनना बुंदों जोंनि आत्मायासो मानसि जोंनि बे देहाया जेबो नङा जिउआ जोंखौ नागारनाय थाङोब्लानो जोंहा जेबो गैला बेनिखायनो मा होनना बुंदों जायखौ मावनानै जोङो थार गोजोननायखौ मोननो हायो
मानसिया बे खामानिखौसो मावनो नांगौ मानसिया खामानि मावनानै गोबां रोखोमनि गोजोननाय जों लायो खिन्थु जायजों जोङो अराय समनि थाखाय गोजोननाय मोनगोन थार गोजोननायखौ मोनगोन बे खामानिफोरखौ जों मावो आरो बेखौ जोंनि धर्मआ फोरोङो जों सोरखौबा थगायनानै सिखाव खावनानै सोरबा बोरमा मासे खावना जानानै गोजोननाय मोननो हागौ थाथेरनो हाया मोनथिबाय खोमा मोनथिसिगोन खोमा थाब जासिगोन खोमा सानाब्ला माने सानफ्लांथारगोन बेखौ सानफ्लांथारो अब्लाना माने जों सोरबा बोरमा जानानै जेनेबा हमना गोजोनना सोरखौबा थगायनानै जों गोजोननाय मोनदोंब्लाबो जोंनि बिखायाव सुवा हाबबाय थागोन सुवा खें नांफैबाय थागोन दा बेखायनो बेफोर जेराव गोजोननाय गैया जों बेफोर खामानिखौ जों मावनानै लाब गैया जेराव गोजोननाय दङ आखाइनिफ्राय थांदों थाखा फैसा जों मानसिया खस्थ' खालामनो गावनि समखौ एसे हगार माने गावनि समखौनो गारनो गोनां थेवब्लाबो जोङो मा होननांगोन सोरनिबा मोजां सोरनिबा मदद जों खालामनो हायोब्ला बेयाव बेसेबां गोजोननाय दङ जों बेखौ लाथ'नो हाया बिनि थाखायनो मा होननांगोन जोंनो मानसिनो गोजोननायसो नांगौ थार गोजोननाय बेफोरखौ मोननो थाखाय जों जेब्लाबो इसोरनि खाथियाव जोङो हान्थु फरायनांगौ इसोरजों जोङो रायज्लायनो नांगौ इसोरनो गावनि दुखु जारलाफोरखौ जोङो खोन्थानो नांगौ बेनिखायनो मा होनना बुंदों जों बे सानसे थैनानै थांगोन जन्म जाबाय जेब्ला जोंखौबो सोरबा सिबिगोन दा बेहाय जायफोरखौ जों सिबिदों जायफोरा थैनानै थाङो जों बिसोरखौनो खुलुमगासिनो दं सिबिगासिनो दङ जों जुदि दिनैहाय बिसोरखौ खुलुमनो सिबिनो बिसोरनि आत्मानि थाखाय जुदि जों मान बावनो जुदि गारोब्ला जों थैनानै थांनायनि उनाव जोंखौ सोर सिबिगोन जोंखौ सोर खुलुमगोन जोंनि आत्मानि थाखाय माने आत्मानि गोजोननि थाखाय सोरखौ जायगा मोनहैथों होननानै जोंखौ सोर बुंगोन रावबो जुदि बुङाब्ला इसोरा बोरै गनायनो मानसिया रायजो राजाया गासै मानसिया जुदि गनायोब्ला इसोराबो गनायो बेखायनो समाजाव जि नेमखान्थि खालामनानै लायो समाजा मानिना लायो बेखौनो इसोरा मानियो जायखौ मोजाङानो जा जियानो जा समाजाव जुदि गनायाब्लाथाय बेखौ इसोरा गनाया बेफोरबायदि माखासे बाथ्राफोर दं जियानो जा